खुलुमबाय गिबियावनो बड' जब नेसनेल लोगो नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंना बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम प्रधान मन्त्रि किसान मानधन योजना बे स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों जाय स्किमनि जे नोंथांमोना मास मोनसेयावनो 3,000 रां नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दा बेनिखायनो बे नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां स्किम आरो मोनसे मोजां बाथ्रा बेनो जाहैबाय बे स्किमखौ नोंथांमोना 18 बोसोर बैसोनि जानायनिफ्रायनो नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नायलां आं नोंथांमोननिसिम बे स्किमनि बागै आबुङै खोन्थाहरगोन जेरै नोंथांमोना बोरै 3,000 रांखौ मोननो हागोन माबोरै एप्लाइ खालामनांगौ मा डकुमेन्ट्स नांगौ बेफोरनि बागै नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन दा बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायहरनाय जायोदि जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय दासिमबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमनि भिडिअखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आरो मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनो सानदों जोंहा भारत सरकारनि आरो आसाम सरकारनि गोबांथार जोंहा माखासे स्किम दङ जाय स्किमफोरनि बागै जोङो मिथियाखैनो दा बेनिखायनो आङो नोंथांमोननि थाखाय बे साननैसोआव माखासे स्किमफोरनि भिडिअखौ लाबोगोन जाय स्किमफोरखौ नोंथांमोना गासिबो मिथिनो हायो आरो जायफोर स्किमा नोंथांमोननि थाखाय माखासे बेनिफिट्सखौ नोंथांमोननिसिम होनो हायो जेनेबा नोंथांमोना माने स्किमखौ एप्लाइ खालामनानै माखासे बेनिफिट्सखौ नोंथांमोना लानो हायो दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला स्किमनि भिडिअखौ आं होबाय थागोन जोंहा गोबांथार स्किम दङ भारत सरकारनि दा बेफोर स्किमनि बागै नोंथांमोना गोबांनो मिथिया दा बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हागोन बे साननैसोआव माखासे स्किमनि बागै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय आं दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै प्रधान मन्त्रि किसान मानधन योजना बे स्किमनि बागै दा बे स्किमखौ नोंथांमोना 18 बोसोर बैसोनि जानायनिफ्राय 40 बोसोरनि सिंनिया गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ बेहाय लिरनानै होखादों आं माने बे अफिसियेल वेबसाइटआवनो फैखादों आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जोंहा बे प्रधान मन्त्रि किसान मानधन योजना बिनि अफिसियेल वेबसाइट दंखायो दा बेहाय बेखौनो लिरनानै होदों 18 बोसोरनिफ्राय जानानै 40 बोसोरनि सिंनिया गासिबो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना मान्थलि बेसेबां पेमेन्ट मोननो हागोन ना बेसेबां नोंथांमोना मोननो हागोन ना 3,000 रां नोंथांमोना एभ्रि मान्थ माने पार मान्थ नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो हागोन मास मोनसेयाव नोंथांमोना 3,000 रां मोनबाय थानो हागोन बेखौ जोंहा लिरनानै होदों आं गिबियावनोथ' बेखौ खोन्थाहरगोनसै एलिजिबिलिटि क्राइटेरिया नोंथांमोना सोरबादि मानसिया बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेखौ खोन्थाहरनो सानदों जायफोर स्मल एन्ड मार्जिनेल फार्मार्स नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन बैसोखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना 18 बोसोरनिफ्राय जानानै 40 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय नोंथांमोननि हाया बेसेबांसिम थानाय एप्लाइ खालामनो हागोन 2 हेक्टरसिम हा थानाय नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंनि हाया 2 हेक्टरसनि बाराबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा 2 हेक्टरसनि गासिबो खम हा दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हागोन मात्र 2 हेक्टरसनि बारा थानाय हा मालिकाल' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा बेखौ मिथिना लाबानो जाबाय बिनिफ्राय सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हानाय नङा बिनि बागै माखासे डिटेल्स होनानै दोनदों बेफोरखौ नोंथांमोना फरायना नायनो हागोन बिनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौ एसे खोन्थाहरनो सानदों गिबियावनो नोंथांमोननियाव आधार कार्ड थानाय जानांगोन आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक थानाय जानांगोन बेखौ मिथिना लाखाबानो जाबाय सेभिंस बेंक एकाउन्ट थानाय जानांगोन नङाबा पिएम किसान एकाउन्ट माने जायफोर नोंथांमोना दायो पिएम किसान सम्मान निधि योजनानि जै नोंथांमोना फैसा मोनबाय थायोबा नोंथांमोना बे पिएम किसाननि एकाउन्ट नाम्बारखौबो नोंथांमोना होनानै एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेहाय बुंदों जायफोर नोंथांमोना पिएम किसान सम्मान निधि योजनानि फैसा मोनाबा नोंथांमोना जायखिजाया सेभिंस बेंक एकाउन्टखौ होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन माने सोरनाबा SBIबो जानो हागौ सोरबा आसाम ग्रामीण बिकास बेंक HDFC बेंक जायखिजाया नोंथांमोना सेभिंस बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों दानिया जोंहा बे माखासे फिचार्स होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन जेरै नोंथांमोना मान्थलि 3,000 रां पेन्सन हिसाबै नोंथांमोना मास मोनसेयाव मोनबाय थानो हागोन बेखौ बेहाय लिरनानै होदों माखासे जोंहा मान्थलि कन्ट्रिबिउसन गिबियावनो आङो मान्थलि कन्ट्रिबिउसननि बागै खोन्थाहरनो सानो नोंथांमोना बे फैसाखौ ओरैनो मोननो हाया मास मोनसेयाव नोंथांमोना ओरैनो 3,000 रां मोनबाय थानो हाया नोंथांमोना गिबियावनो माखासे कन्ट्रिबिउसन खालामनांगोन जेरै नोंथांमोना दायो 18 बोसोर जाबायबा 18 बोसोरनिफ्राय नोंथांमोना 60 बोसोरसिम नोंथांमोना मान्थलि कन्ट्रिबिउसन फैसा दोननांगोन बेंकआव 52 रां नोंथांमोना मास मोनसेयाव फैसा हरबाय थानांगोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना दायो 18 बोसोरबा जेनेबा नोंथाङा दायो सानदोंबा आं बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामगोन होननानै अब्ला नोंथांमोना 60 बोसोरसिम नोंथांमोना मास मोनसेयाव 52 रां दोनबाय थानांगोन बेंक एकाउन्टआव नाथायबा मोनसे मोजां खोथायानो जाहैबाय जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो मान्थलि नोंनि बेंक एकाउन्टआव 52 रां बिथांमोनाबो कन्ट्रिबिउसन खालामगोन अब्ला नोंथांमोना मान्थलि टटेल कन्ट्रिबिउसना बेसेबां जागोन नोंबोथ' 52 रां होगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो जोंहा बेसेबां होगोन 52 रां होगोन अब्ला जोंहा मान्थलि टटेल कन्ट्रिबिउसना बेसेबां जाहैगोन 110 110 थाखा जोंहा मान्थलि कन्ट्रिबिउसना जाहैगोन जायफोर नोंथांमोना 18 बोसोरनि
जेनेबा नोङो हमना ला दायो नोंथाङा जेनेबा 22 बोसोरनिबा नोंथाङा 60 बोसोरसिमथ' नोंथांमोना गासिबो माने फैसाखौ दोनखानांगोनखा 22 बोसोरनिबा नोंथाङा मास मोनसेयाव 68 रां नोंथांमोना दोननो नांगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो 68 रांखौ दोनफागोन बिनिफ्राय जोंहा टटेल बेसेबां कन्ट्रिबिउसन जागोन मान्थलिया 136 जुदि हमना ला नोंथांमोना गासिबो गावबा गावनि बैसोखौ नायनानै बेखौ नायफैबानो जाबाय आं लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन 18 बोसोरनिफ्राय जोंहा 40 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हायो नालाय जेनेबा हमना ला नोङो दायो 40 बोसोरनि जाबायबा 40 बोसोरनिबाबो नोंथाङा 60 बोसोरसिम बैसो जानायसिमहालागै नोंथांमोना फैसाखौ दोनखानांगोनखा नोंथाङा 40 बोसोरनिबा दायो 200 रां नोंथांमोना मास मोनसेयावनो दोननो नांगोन ओमफ्राय जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो बेसेबां दोनफागोननो 200 रां कन्ट्रिबिउसनखौ खालामफागोन अब्ला मान्थलि दोननाया बेसेबां जागोन जोंहा 400 रां जोंहा मास मोनसेयावनो दोननाय जागोन दा बेसेबां नोंथांमोना जेब्ला 60 बोसोर जाहैयोबा नोंथांमोना जेब्ला 60 बोसोर जायो अब्ला जोंहा मेजरिटि जाहैगोन मेजरिटि जाहैनायाव नोंथांमोना जानाय लोगो लोगोनो माने 60 बोसोर जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना मास मोनसेयाव 3,000 रांखौ मोनबाय थानो हासिगोन पेन्सन हिसाबै बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ जेनेबा हमना ला नोंथाङा दायो 30 बोसोरनि जाबायबा नोंथाङाबो माबासिमा दोनखानांगोनखा नोङो 60 बोसोरनिसिमा दोनखानांगोनखा नोङो 30 बोसोरनिया बेसेबां दोननांगोन बेखौ बेहाय लिरनानै होखादों 105 थाखा नोंथांमोना दोननांगोन मास मोनसेयाव जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बेसेबां दोनफागोन 105 थाखा अब्ला जोंहा टटेल कन्ट्रिबिउसना मान्थलि बेसेबां जाखो 210 210 थाखा जोंहा मान्थलि कन्ट्रिबिउसन दोननाय जाहैबाय दा बेबायदि नोंथांमोना दोननो हागोन दे दा बेनिखायनो गावबागाव बैसोआ बेसेबां बेखौ नायनानै नोंथांमोना मान्थलि कन्ट्रिबिउसन बेसेबां दोननांगोन बेखौ नायफैबानो जाबाय बेहाय आरो एसेबां बारा फैसा नङा मात्र जायफोर 40 बोसोरनि जानाय नोंथांमोनाल'सो 200 रां मास मोनसेयाव दोननांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 200 होफागोन बेखौ नोंथांमोना नायफैनो हागोन नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद मोनसे मोजां स्किम आरो जायफोर दायो 18 बोसोरनि 20 बोसोरनि नोंथांमोना दोनना लाबानो जाबाय खम फैसा मास मोनसेयाव नोंथांमोना मात्र बेसेबां दोननांगौ नोंथांमोना नायफैनो हागोन उनाव नोंथांमोना जेब्ला माने 60 बोसोर जायो अब्ला नोंथांमोना माने 3,000 रांखौ मोनबाय थानो हागोन मान्थलि पेन्सन हिसाबै जेनेबा बेहाय माखासे जायफोर नोङो दोनग्रा बिथाङा थैबायोबा माबाफोर जानानै अब्लाबो नोंथांमोननि फेमिलिया मोनगोन बेखौ बेहाय लिरनानै होखादों नोंथांमोना बेखौ आबुङै नायफिननो हागोन नोंथांमोननि थाखाय बे फुरा डिटेल्सै खोन्थाखादों आरो नोंथांमोना एक्जिटबो खालामनो हागोन जेनेबा नोंथांमोना हमना ला दोनलालां होननानै बेबायदि थायोबा जेनेबा बे स्किमाव आं फैसा दोनलानानै थायोबाबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन इन्ट्रेस्ट रेट नोंथांमोना मोननो हागोन बेखौ नोंथांमोना नायफैनो हागोन आबुङै नोंथांमोना बेहाय फरायनो हागोन दा नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ बे स्किमनि बागै 18 बोसोरनिफ्राय जागायजेननानै 40 बोसोरनि सिंनिया गासिबो एप्लाइ खालामनो हायो बिनिफ्राय नोंथांमोना बे स्किमखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टार बे कमन सार्भिस सेन्टारा जायखौ जोङो CSC होननानै सर्ट फर्मआव मिथिनाय जायो बेहाय थांनानै नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामहैनांगोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय नोंथांमोना गावबा गावनो बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया जेराव जाय माने जोंहा बे आधार कार्डखौ बानाया होमबा बे जायगायाव थांनानै नोंथांमोना बे माबाखौ कमन सार्भिस सेन्टाराव जायखौ जोङो कमन सार्भिस सेन्टार होनना बुंनाय जायो बेहायनो जोंहा गासिबो आधारफोरनि खामानिया जायोना बेहायनो थांनानै नोंथांमोना माबाखौ मावहैनो हागोन आरो बे स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन मा डकुमेन्ट्स नांगौ बेफोरनि बागैथ' आं नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरखाबाय एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोनसे माबा मोननो हागोन किसान पेन्सन एकाउन्ट नाम्बार बे मोननो हागोन एबा किसान कार्डबो नोंथांमोना मोननो हागोन बे स्किमखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि खामानिया गासिबो फुरा अनलाइनैनो जागोन नोंथांमोना माने कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै नोंथांमोना बे स्किमनि थाखाय फुरा खामानिखौ मावना लाहैनांगोन आरो जेरावबो नोंथांमोना डकुमेन्ट्स बायदिसिना बेबायदि साबमिट खालामनो बेखौ मिथिना लाबोनो जाबाय दा बेयो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां स्किम आंथ' आसा खालामदों गासिबो जायफोर इलिजिबोलाथ' जोंहा 18 बोसोरनिफ्राय लाना 40 बोसोरनियानो गासिबो एप्लाइ खालामनो हायो नालाय दा बेनिखायनो जोबोद मोनसे मोजां स्किम एप्लाइ खालामना गासिबो लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना जेब्ला माने 60 बोसोर जायो अब्ला नोंथांमोना मास मोनसेयावनो 3,000 रांखौ मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना बे स्किमनि बागै नोंथांमोना भिडिअखौ मुक्सआव गासिबो कमेन्ट खालामना सोंहरनो हागोन आं रिप्लाइ होनो नाजागोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथांमोननिसिम आं दहायनो बुंखादों नोंथांमोननि थाखाय दासान्दि माखासे जोंहा भारत सरकारनि आरो आसाम सरकारनि गोबांथार जोंहा स्किमफोर दङ बेफोर स्किमनि आं भिडिअखौ लाबोगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना गासिबो स्किमनि माबाखौ मिथिनो हायो आरो डिटेल्सखौ मिथिनो हायो जाहाथे नोंथांमोना बबेबा स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनानै बेनिफिट्सखौ लानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों